हाय लोगोफोर, नै मोनानि जानाय लोंनाया लाहार फाहार जालायबाय जोंना। नै आलु दिंखिया, नैबे जाहैबाय थालिर फस्लाजों अमा बेदर एसे रानफुनला दहायसो लाबोदों बेखौबो, ओमफ्रायो नैबेखौहायबो दा आंना साराया दुंखावबायानो नै खस्थ'खौ टाइमा र' खिन्थागोन आङो जानाय लोंनाय गासैसो हमनाय जायो लोगोफोर। केमेरामेनबो हमथाग्रा गैया, केमेरा सेनबो गैया, हारसिंनो बानाय हारसिंनो संसावनो बेखौथ' मिथिखायो जोंहा होबाय थाखायो। ओमफ्राय नै थाइजौआ गिदिर गिदिर सिरिबावदों। न'नि थाइजौ सिरिगासिनो थाइसे थाइसे। बेनिफ्राय टाइमाबो जाबोबाय, खयथा जाखो? थाब थाब संना लाखानोसै आं। नै 5:30 जाबाय आरो। आं नोंथांमोननो मोनसे बिबार देखायनो नागिरदों। बेखौ बे बारनायखौ बिराद मोजां मोनदों, बे बिबारखौ। नैबे बेयो आं एकदमबारे थाब थाब सङो आरो लोगोफोर। ओमफ्राय मोनाबिलियाव एसे ओरैनो थाबायग्लाङो, मानो होनबाथाय मोनाबाथाय मेंनाय मोनो। ओमफ्राय आं आलुखौ एवखांना लाखांदोंमोननो। नैबे अमाखौ एवनोसै एसे गोसाजोंहाय। बेनिफ्राय रावबो गैया, मानसि लोमजादों नालाय बेयाव थांदों बिमाया। बार बारदों खोलो खोलो। जास्ट बेनोसै नालांबाय थादों लोगोफ्रा। अननानै प्लिज लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। नै आलुखौ एवखांना लाखादोंमोन आं। गरमा अखा हागोनदांलै दा मोनायाव। गरमाव गरम अमा बेदर। सारायाबो दुंबाय। फस्ला रेडिखौनो एसे पासफुरन देना लाखाबाय, सामब्राम माबाया बिमाया जुखाम संनाय हरलायलायदोंनो राजानो। गावनि बिबैया खान्थाला। दुंबायानो थाव सेरनोसै। थाव सेरना लागोनसै लोगोफोर। अमाया मेख्लासो नामा? मेख्ला होनदों। गरमा थैनोसै, एसे अखा हाबा हामगौहाय। बेनोसै जानाय गरमबाबो अमा। गरमानो थानो हाया, नै बिदि मोनथारसै। माबायदि सङो? गर्मी से पसीना पसीना हो गया बाबा। लगता है रात को बारिश होगा। ये नज़ारा
pakai ya. Lep जाथारदों बादियानो नै आं संख्रि हालदै माबा जिरा होना लाखाबाय ओमफ्राय बिनिफ्राय देनायखौबो होबाय आरोना जास्ट होबाय ओमफ्राय नैबे मोनहां जाबायानो जाथारसै नै दोनथ'नोसै आङो बेखायनो एसे संख्रि होनायखौ गरमाबो जाला जानो बारा गोबाव एवखांबाय थाला मेजेमखौबो बेनिखायनो आं होनोसै दा गरमानो बुजबाय आरो एकबारे नै दिंखिया भाजा আমার ভাজিটা হয়ে গেল এতিয়া ভাজি এখানে লাগাও লেবেলে এই খোলা ফ্রেন্ডস উফ আজি পানি নাহিব নেকি রে जला ओंखामखौ संनोसै गरम दावखोजोब्बाय दासो हालदैखौ नांनाय नुबायहाय ओमफ्राय सामब्राम गुफुर देनाय होबाय आं खांबाय गरम हरदों संवाखै नै बेजों खोबहाब एवबाय थानोसै आंखौ स' लोगोफोरनि रेबनानै जाखो आं खोबै होनानै रेबबायानो आं बांद्राय एवस्रोमाखै आरो बेदरफोरखौबो जोंना बिमाया बांद्राय एवस्रोमनायखौ नो इन्ट्रेस्ट बाट आं एवस्रोमनायखौ मोजां मोनो ओमफ्राय बिदि मस्लाखौ बांद्राय एवस्रोमनाङा थावो बांद्राय गोलाव खालामना गोलावसो जाबाय भिडिअआ खोमसि जाबायलायगौनो मोनायावसो दाहाय माबा माबि गावलायगोन नामा सारन्थाइ बागदावलायो आंहाथ' लोगोफोर सारन्थाइ गावबा दै एसे होनोसै बारा होआ जाबाय एसे होनोसै खोबहाब होनोसै सलफोरनो मोनबाय दैयाबो रानबाय एसे खोबहाब एवबाय थाबाय बेखौ लाबाय थायासै मोनबाय नै जानोसै गरमाव गरम अमा थालिर फस्ला लागाव सबाय बायदिफोर मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम ओइ